Hello लोगोफोर दाखा जोंहा थांनाय आब'मोना आलासि जानो फैदों नै ओमफ्राय दायो जों माबा माबि जानोसै बेसे गोबां गब्ला लाबोदों देखायसिगोन आङो दे देखायना हरदो आयु मा बुस्थुथाय नै फैनानै जासिगोन जोङो नै बेयो बानजु नंगौ नामा मालपुवा नंगौ नामा जोंनि आसामनि नंगौ नामा मिनि आलु मिनि पक'रा बे बानजु मिनि पक'रा आयो साहायालाय साहाया ओमफ्राय नै साहायाखौनो बरफिया ओइ देखो पस्टिनि जा गियान जासिगोन आरोना जाखावजोबा आरो बेयाव खथा मोनसे दंबावसो बै ओंखाम जाहैगोन नायलांबाय थादो लोगोफोर बहुद इन्टारेस्ट जागोन दिनैनि भिडिअ'आ नाइट भिडिअ नालाय इन्टारेस्ट जाथारसिगोन दिनैना हौवा हिन्जाव सासे दंबावो हौवा हिन्जाव गोजा बिसिना नै जों साथाम दं बेजराया फाग्ला बिदिजों जायो हौवा हिन्जाव बेदरा नायलांबाय थादो लोगोफोर नै जागोन होनलासिगोन जोङो फैला दं बयबो एसेना थायदों माम्बार देंखोखौ बे मा होनदोंलाय पल्डारखौ जाग्रोखानोसै ओमफ्राय बालु नङा रान्दि होनदों रान्दिसोना बियो आं फुंबाय बियो जोंनि आसामनिफ्राय एसे आलादा आरोना बानायना दस्रा मिथिनानै एदावबाय थानाया मोजां नङा नै बाव जागोन जोंहा साहा मालिकनि फिसाला जोंनि बेवाया जेरावबो साहा लुनायावल' बाहागो मोनो नै बेस्रा जेरावबो बाहागो होआ साहा लुनायावल' होखायो नै बेवाइखौहाय होदो दे नोंनि बाहागियालै ओरै फैदो आरो बेसेबां खन्दां नोंखौलाय दामखौ जेराव गे नै आंनाथ' आं लाखाबाय आयु दा मोननाय नङा होननानै लाबाय हनै लाखाबाय आंहा दा बे आलु जामा आलु आं बेंगलर बादि बिदाय लानोसैलाय नै आरो बै दाबसेयाव थांबावनोसै जरासेयावहाय थाथ'दो दे आंथ' फैफिनगोन ना थाफैदाय सोरबा मानसि लोमजादों आर'ज गाबहैनांगौ औ दे आइया बे दहायनो होननायालाय थाथ'दो दे जोंहा नै फैबावलायबाय ना फैबाय थादे बाय बाय जोंहा दायो जरासेफोराव थांबावसिगोन दायो बेवहाय ओंखाम जागोन आरो जोङो दानियावहाय मा ओंख्रि संदों नायहैग्रोखानोसै थांग्रोमोना माखासेफोरा थाबायबोयो ना गारिजों फैयो गावसिनि खोथा जों सानैजों फैग्रोबाय आरो सफैबाय इसोरबो नै गारिजों फैबाय जों थांगासिनो थौनाय हाबफैबाय नै बिसिनि रुमाव दा दिनै फैलायबाय नै माहाजोन पार्टिफोरना आग्लायनायनि नै मालाय इउटुबार पार्टिनाव फैदों मेदामाबो नै दै लोंदों रुमफोरखौ नायखानांगौ माम्बार फै बरियानो नै मालाय दा दिनैसो ड्रेसिं आयना नुफैबाय आङो नै ड्रेसिं आयना नुयिनि होनबाय थायोमोन आङो दिनै नुफैबाय बल्डार जाखोन्दा बल्डारसो बे नमस्कार बेवाय ना आयु
बिदि नायनोसै आरो जों राजिबनि राजिबजों माबाजों राजिब सार देन्जार गिदिरखा नै नायफाबाय थादो दसे नंगौ नामा मोसानांगौ नायबाय आरो नै सानैजोंहाय गनायना लानांसिगोनलै औ बे लांनाया लाबोआखै आं लाबोआखै नों लाबोदों फैगोन ना फैयाखै नै जोंहा आब'आ संगासिनो मा बुस्थु जाखो आब' हा बरिया बरिया मोदोमखाबाय नै दा जाबासो मायदि जायो साहाखौ एसेल' लोंबोलायखादों ओंखाम गोबां जानांगौ होनना जासिगोन रायजोफोर दिनैने बेनो आरो नै फान्थाव थावा ओमफ्राय मोसौ मैसो अमा बोरमा बाथोन बैयो सालाद बे मामोनलाय अनलाजों दाउजों नुबाय नै मानसिफ्रा बुरो दे जाला जोबदो दे माथो रोनाव रख' थाजोबखो जाया नामा रावबो फैद' जानोसै आं खामानि मावैखाय आंखौ ओंखाम जानोसो रायलाबाय नै जोंना गुरुबाना लाखा रायलायनायसो गोदान मडेल ना मा बेवहाय आयो आंखौथ' फुराना खायसे गोरा होनसै ओमफ्राय ओंखाम गोजाब्राना बिदि बसनो जाना लागोन दे लोगोफोर जासिगोन नै फाइनालि दे जालादो सिबिनायनानै जानोसै जासोबाय दाना थांनोसै बिदाय लानांसिगोन नै आसिंखौबो माबायाबो अफ जाबाय टिभि नायदोंमोन गथ' गरमखौ नुलायनाय नामा मंखि दंबा नुलायलायनाय बायसै दे फैनायनि थालादो खस्थ' खालामनांगौ हामानोसै जोङो मिनि संना नै बे आब'आनो संनानै जाहोदों जोंखौहायनो जों जेबो मावदेरनाय जायाखै हारसिं संनानै जाहोबाय आरोना जा खस्थ' मोनबाय हामबायसै दे जाहोनायनि थाखाय औ नुखानाय मिनि संना जाहोनायनि थेंकिउ आं सङाखैना गोजोननोसै नायनायनि थाखाय दे हामबायसै फैनायनि थाखाय हामबायसै दे आंसो बावनानै थांदो दे होनलायलांबाय सोर ओंखारनो नायदो आं बहाय देखायलांनोसै गाजोल हाबनानै आं फामसोनो बावबायना दा दहायनो टाइम दंमोन बुंबानो जायोमोन गैया ना दालांमोन आङो गुड नाइट भिडिअ थांला द' डलार फैसा खामायग्रा नाङा बिसोरलाय बुहुद बायदि थांला द' थादो दे आब' रोजा हामबायसैहाय संनानै जाहोनायनि थाखाय हरना गुरना औ दे उनाव लोगो मोनलायफिनगोन आयु थांबाय नै मालाबानो भिडिअखौ बावनो फोजोबबाय दे लोगोफोर उन्दुहैनोसै बार